20টা দিয়ে 100 টাকা লাভ কত থাকবে लाबाय आङो फैसा बारा गैया नङाबा दा बोख्लायफिनजोबनांगोन मालाखौ मालिका बेनो मालिकটা এটাই কিন্তু বাকি দেয় না সাদা না জিনিসটা জলদি ময়লা হয়ে যায় চিংড়ি মাছ পড়লে অল্প সাফা হয় গুড মর্নিং गासैबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय आं दखानाव दंफैयो ना बारा गैया दिनै नानिजों आंजों दंफैबाय नानिया बेयाव गेलेगासिनो दङ ना लोगो दङ सासे बेजोंहाय स' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदे दिनै नोंथांमोनजों मा मा सेयार खालामलांनो हायो बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय सानडे ना लोगोफोरनो एकदम मार्केटानो गैया मानसिफोर गैया खालि खालिनो गारिफ्रावबो खालि खालि सनालिया ओंखाम जागासिनो जोंना सानडे ना दिनै मानसिफोरानो गैया आरोना खालि खालि मार्केटानो ओंखाम जागासिनो दं सनालिया ओंखाम उखैदोंनो ओंखाम उखैबाय जायाखै दाबो 11टाल' ओंखाम उखैबाय होनबाबो जागोन दोनबाय आं दा जानोसै होननानै आंबो दा दसे थानानै जानोसै माबा गोजांबो मोनदों आं सुइटारबो लाबोआसै सिबो लाबोआसै बावबो गारबाय लानो साननाया नानिखौबो सुइटार गानहोबोनानै आंहा बावबोदों स' नायनोसै लोगोफोर बोथोरानो बोरैबा दोमैलुलु गोजांलुलु ओंखाम जानो लाग्रोसै लोगोफोर नानिखौ जिरायहोग्रोनानै दसे जिरायथ'दो दिदिनोबो जिरायनो हरदो थुल जिरायदो सानैजों आं दा ओंखाम जाखांबा गेलेफिन लोगो दंफैयो जिरायथ' आं ओंखाम दसेनो जाखांगोन गेलेनाय सानैजों आजां आजां आलुखौ जानो मोजां मोनो आं अनला ओंख्रि हरबावदोंसो आइया आंनो र' देखायगासिनो दङ लोगोफोर बेदर लाबाय आङो नै बेदर दरनै ओमफ्राय आलु ओमफ्राय नैबे जाहैबाय अनला एवनाय ओमफ्राय नैबे आं गरसि एवनानै लाबोनाय आरोना बेनो लोगोफोर बेखौनो जानोसै आं बारा बेदरखौ जानो हाया बेखौनो जासाबसै आरोना लोगोफोर ओमफ्राय थालिर फस्लाजों अनला ओंख्रि जानो नाङा बांद्राय बेदरखौबो बांद्राय जानो हाया लोगोफोर आं माने फाजा फुजा मिरामिस ओंख्रि बांसिन गोथाव मोनो जानो थालिर फस्लाजों अनलाजों गरसि फाजा दंखायोना आंहा ओंख्रियानो ओंख्रि आं नानिखौ लिंनो थांदोंमोन आरो आइ बिनाव बिसिनि हटेलाव ना जानोबा लांदों होननायखाय लाबोबाय आं मैयाबो आङो माबा बिबोनां जानाया बेयाव हटेलनिफ्राय नारजि ओंख्रि जासिदोंमोन ओमफ्राय जानो हायाना ओमफ्राय आङो जायो होनबा होफैगौमोन आरोना हरो बेसेराफोर खनसे जाखायो नालाय आंनाव Sonali मानसि फैबा गाबज्रि दे मानसि फैबा गाबज्रि
गरसि जानो लुगैनो आइ बिराद गोथाव जामारदों गरसि बेदरखौनो दाबो जायाखै आं मोनसेबो जाबाय थानायबो जायोना बारा जोबोनो बबेबा समाव दसे दसे जानो लुगैयो बारानो जानाय जायो बेदर जानो बारा क्या है दीदी मिस्टी बन नया एकदम वही साइड है कौन ना मुझे मिस्टी पास है मुझे मत सुनो को जाना लगा सामने सुनो आं न'आव फैब्रबदों लोगोफोर माबा बिहाव जानाय दं आरो बेनि आंनि बोराइनि फिसिगिनि गामिनि आरोना बिहाव जानाय अट' सालायो नालाय बेखौ आं माने दसे जिरायथ' आफा नोङो आं न'आव थांब्रबना फैनो होननानै फैदों आरोना आङोथ' ओंखाम जाखांबाय ओमफ्राय रेक्सननि थाखाय ओंखाम होनांगौना आं दहाय फुङाव एसेल' होलांदों बेनि थाखायनो दायो रेक्सननोबो ओंखाम होनानै थांफिनगोन आं जल्दिनो बे थोरसि लथाखौ लाबोफाखाबाय आरो थफ्लाखौ गिलिर जायोहाय दिगदार जायोना थांनो हागोन र' मेंगुलायोहाय लोगोफोर सान्दुङाबो जि गोसा सिफोरखौसो सुनो मोनबा रानजोबसिगौमोन सियालाय आं बुरजा सुखांखाबाय आरो दंबावो आरोना लोगोफोरा गांनै गांथाम सुना गालांदोंमोन आं रानखोना रानला बिसिनि नानि दंफैयो दा गेटआ खुला जोंना थाला खुला रेक्सुआ खम आद्रा खाना दोनजाबाय थायोना लोगोफोर हाबलाङो नै ओंखाम जाखांबाय नै रेक्सु थादो दे नैबे हाखौ बेनो खुरजोब्बाय नै थादो रेक्सु दे अम्मा रेक्सु बाय बाय रेक्सुनो ओंखाम जाहोखांबाय आं जाहोनानै सिगिसिबो थिखोबाय ओमफ्राय बैसोर गांनै गांथामा गिसिसो थाथ'थोंसै आं बेखौ थिखोलांला रानाखैना लोगोफोर आं दायो थांफिनगासिनो दङ मालायखौसो गारबोदोंना आरो मानसि बायो मालायनि दखानाव थानो थांगोननि लोगोफोर बिदिब्ला आं न'आव थांनानै फैखांबाय लोगोफोर ओमफ्राय जिरायनानैसो दङ नानियाबो गेलेहैगासिनो दं बैयावहाय बोराया फैगासिनो दंना मबाइला चार्ज गैला लोगोफोर चार्ज होनानै दोनथ'नोसै आं दाहाय लोगोफोर मार्केट थांनांगौ दिनै दा बोराय हासबेन्ड सफैबासो थांनो मोनसिगोन आं दसे थानानै मानसिफोरानो गैया लोगोफोर मबाइल चार्ज गैला आंना गोजा जाजोब्बाय 5%ल'सो चार्ज होना लागोन आरो बाजार मोनफैबाय नै लोगोफोर आङो माल लांनांगौ दङ आंहा दखाननि मालबो ओमफ्राय गयबो लानांगौ लायगोननि लोगोफोर কাকু কাঁচা চামচ নিয়ে যায় অল্প ফোন কত এটা ভালো ফোন কত কইলাম এটা 100 টাকা 20টা দিয়ে 100 টাকা বড়টা লাভ কত থাকবে पस्टार ड्राइ क्लिन होनाय दंमोन ना बोरायनि जायगा बेखौनो लांनानै थांखानोसै आं खेबसेनो दखाननि माल लानानैहाय बाजार खालामखांबाय आङो बिमादै फंदोंमोन ना भिडिअखौनो बानायनो मोनासै हाय मा होनबावनो खुलतो अल्प देखि साफा হইছে না পুরো সাফা হইছে না সাদা না জিনিসটা জলদি ময়লা হয়ে যায় চিংড়ি মানুষ পড়লে অল্প সাফা হয় এই জিনিসটা কালার বাইর হয় না এটা কালারটা বাইর হয় এটা খুলিয়ে দিলেই হয় খারাপ দেখবি নাকি খুললে এটা ব্লেড দিয়ে কাটিয়ে খুলিয়ে দিলে তাহলে এটা কালারটা নষ্ট হবে দেখা ওই কি কই মালিক কি কই মালিক কি জিজ্ঞাসা করে থাকে আবার জিজ্ঞাসা না করে খুললে আবার রাগ হবে না না জিজ্ঞাসা করে দিবা যেটা তো দরকার নেই দেখো जेकेटखौ लाखांबाय आं नै लोगोफोर मैगंबो लाबाय मैगंथ' आं जेबो लायासै ओंख्रि लाबाय आङो ओमफ्राय गयारि लाबाय एसे बानलु गैयामोन बानलुबो लाबाय आङो ओमफ्राय इयाव मैगंफोरखौनो नुबानो लांजोबनो लुगैयो बाट टाइमानो मोना संनोबो बेखायनो लांला आङो आयौ मालायखौनो थाखा
एसे पेकेटिं जिनिसफोर नांगौ आंनो लोगोफोर मोननै मोनथाम बेखौ लांसै ओमफ्राय बिस्कुट माखासे लानानै थांसै आइदैगा लेस दे पाँच टाकाटाও देखता 5 টাকাটাও একটা আর খুটকুরি এই ব্লাস্ট পপকর্ন ডেটা দেখিয়ে দিস হ্যাঁ 5 টাকার একটা 10 টাকার একটা 10 টাকাটা ওই যে হাতে সামনে উঠছে মাল লাগেন না লোকের नै एतुक माल निसे बेसेबां लाबाय आङो फैसा बारा गैया नङाबा दा बोख्लायफिनजोबनो नांगोन मालखौ मालिका बेनो मालिकटा इटाय किन्तु बाकी देना खांनानै लाजोब्बाय आङो बोराया फन हरगासिनो माला फैयो होननानै गारि दोनहैनांगौ न'आव होननानै गारि मोनसे दोनहैखांबाय आरो मोनसे दोनहैबावनांगौनो मालिका गारि गालांदोंना बेनि थाखायनो जल्दि जल्दि हिसाब खालामनानै लानानै थांसै आरो जेबो लानांगौ गैलिया आं जेकेटखौबो लाखाबाय अलरेडि बाजारबो खालामखाबाय दायो बेखौ लानानैहाय डाइरेक्ट बास स्टेन्डआव थांनांसिगौ आरोना बेल'नि लांगोन आरो लोगोफोर हिसाब खालामग्रोथोंसै दस्रानि खालामनायखौ खालामखाबानो आंनिखौ खालामसिगोन नै लाजोब्बाय बेगानो खालि जाबोजोबखायो माल लांफैबाथाय लाबोनांगौबो जायो लाबाबाबो जाया नंखागौ दा बेमार आजारफ्रानो जोबनो नाङा दाखाथारोहाय जानायानो जोबनो थाङा पुलिस गारि माथो होनबावनो मेलाया दाबो स्टार्ट जायाखै हाय मावनानै जायाबानो मोनजाया ने आदै थानाय जायगायाव जोंनि रावबो हाया औ बेनोथ' थानाय जायगायाव गोजाङाबो गुदुंबाबो सान्थि जायगाया जोंना साबसिन थाखा फैसायाबो गैया नोंना जोंनाव दङ लाजिनानै मावा नालाय औ जोंना बर'फ्रा बेनो लाजियोना लाजिनानै गासिबो खामानिखौ मावा जेनेबा नों न'निफ्राय जानानै कुनु उदै 8,000 10,000 खामायो बेनि मेरला लोगोफोर आङो दहायनो सफैदों सफैनानै मालफोरखौ माखासे बरनबाय माखासे बे सिङाव सोनानै दोनबाय आङो दा मोनाबायबो ना टाइमबो जाबाय ओमफ्राय एसे थिखोहोलांनोसै आरो माबासै जाखिनि लानांगौ लाबोबाय आङो एकदम माने बेगानो खालि जाबोजोबखादों आरोना आंना 10-20 टाकाल' बासायबोखादों खोमा जादों एरख' एरखा हुलु हुला लाबोजोबबाय आं माने जै मा होनो गुदामाव थांबाथाय माने लाजोबनो गोसो जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नांगौआनो जोबनो थाङा मेरला जिनिस नांबावगौमोन आं फैसाखौ टेनसन खालामनानै माखासेखौ लायासै आं बोरैबा ग्रोब जादों आरोना एकुरेट आं जे 10 टाका 20 टाका गोदानफोरखौ आं बिराद मोजां मोनोना ओमफ्राय बेखौ आङो मबाइल काभाराव बेगाव एसे सोनानै दोनोमोन ना आङो 10 टाका 20 टाका साफा अन्थाव बाथाव फैसाफोरखौ गारबोजोबनांबाय आरोना लोगोफोर मा होनबावनो आं फैसा गोदानखौ आगोलनिफ्रायनो सिख्लानिफ्रायनो बिराद दोनखुमायोमोन आरोना माने शक आंहा बिरादनो ओमफ्राय
आगोलबो जोंना बिमाया मिन्थियो आरोना खुदनि आंनि बिमाया मिन्थियो ना जोंना नैबे आइ बिखुनजोआ एसेबां मिन्थिया जोंनि बिमाया मिन्थियो आरोना फुरा माने आं फैसा गोदान गोदानबाथाय बिराद अनखायोमोन आं बाहायखायामोन आरोना लोगोफोर एकदम माने दरखारथाराव बाहायो ओमफ्राय दरखार गैयाबा आं माब्लाबा बाहायामोन दे फैसा गोदान गोदानखौ दिनै एकदम एरखेरगाखौ नुबोला सेस खतम खालामबोजोब्बाय आङो फैसाया माने गोदान थांबाथाय एसे सर्ट जाहैयोना आङो माने फसायनानै जिनिसफोरखौ लाबोयोनो आं ओमफ्रायो लाखानाय जिनिसखौ बोरै दोनफिननो ना लोगोफोर बिदि जायो आरोना स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै ओमफ्राय जाखिनि नोंथांमोनजों सेयार खालामलांनो हाबाय बेखौनो नायलांदो आरोना स' बिदिब्ला बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार गुड नाइट